जों त्रिपुरा ससाइटिनि त्रिपुरा जुबलाय बोथोरनि आंहा त्रिपुरा जुबलाय बोथोरनि गरबक डिभिजननि इस्रामयलनि पमां लोचन कृष्ण त्रिपुरा दिनै त्रिपुरा कमिटिनि जा केन्द्र कमिटिनि सदस्य रक डिभिजनल कमिटिनि सदस्य रक दङ जों दिनै कायसा जे गरबक पिएस दायो थानाय 19 থেকে যে 23 तारिख पर्यन्त सारा त्रिपुरा राज्य बागै जे वातै फाइमानि बागै जे न'खौ बायहा फसल नष्ट हा जागा दैयो अनेक जागा क्षयक्षतियावहा दाबो रिलिफ केमेराव बरफ दङ चिनि गाजै बनतैयै जे शान्ति बाजार दै शान्ति बाजार डिभिजननि 7 जन बरफ थैहा हारवा न'ख बायै हासिन जागै अनेक क्षयक्षतियावहा तारपरे कायसा जों नहा उल जागा ससियेल मिडिया रक थाङै बबो चैनल नेहा जों सामैया शेष परे जों सिया जे सुमनदेव बर्मा मनुदेव बर्मा नै गायनै थाङै बा दिनै त्रिपुरा सा न'खंसा थाङैबो नायहा बेरहा बबाय कक्सालायहा इंगाय बब बुहि बासाय वातै फायै न'ख बायै न'ख थै कालायै न'ख बिसियो दै हाबै हपलुं थुमैया बासाराव थुजाक बाव दै खिबि दङ तासारा बाव आनं दफानि बर' त्रिपुरा सा दै खै दङ हपलुं मासे बनो दैयो बनो बेंग खायै गे साजाने मता कगया अन्न बासा बाय बनो अन्न कक जाया खायै बेंग खायै जिनि त्रिपुरा समाजनो बजे जे सुमनदेव बर्मा बाय जे मनुदेव बर्मा बावजों जे बेंग खायमानि बिनि प्रतिबादनि बागै जों दिनै गरबक पिएचडि फायै जों मनि मय कायसा थानाङो एफआइआर खालायहा जाहाथे तदন্ত खायै बनो सुस्थ बिचार खायनि मान अंथु तासारा बावजे दिनै दुस खायजा मंत हलायबो बाव खमाबो सानथु बाव दुस हायनै सोंनो सागै आन गावनो माथा होतनो को kaisa tini chubalai botok থেকে जों kaisa FIR मांखा जे ससियेल मिडिया भाइरल खालामनाय जे मजाक खालामनाय आबनो जों प्रथम जिडेन्टि खायनाय नायनाय ग्राना बनि जे सिनि एसपीपीसी सिनि जे साइबार सेल दङ आरो रहै जों नायनाय जे बु থেকে जे भाइरल ओंखा आबो नसुं कारेना चेसा खायनाय बनि साबो जे आसल जे भाइरल खायनाय